Moja manai? Apa? Timoti? Hello friends, welcome back to my channel Baidi abir. Nebe समाव नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो, बिनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं मोनसे कम्पिटिशन खालामनो नागिरदों। बिसोरो साब्रै गासै दा बिथांमोना मोनसे कम्पिटिशन बादायलायगोन। सो नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ। लोगोफोर जोङो नैबे समाव कम्पिटिशनखौ जागायलांनोसै। स' आङो नैबे समाव रुल्सफोरखौ खोन्थाखानोसै। रुल्सआ जाहैबाय ओरैबायदि आफां नै बिसोरनो कम्पिटिशनाव बाहागो लागोनफ्रा। रुल्सआ ओरैबायदि नैबे नारें दङ, बे नारेंखौ फार्स्टआव जाग्रोनांगोन। जानानै जोबखांनायनि उनाव बेनिफ्राय मटर गोरान दङ, बे मटर गोरानखौ जायनो बयनिख्रुइबो फार्स्ट जानानै जाजोबनो हायो बेनो माने विनार जागोन। आरो जाय जेनो बियो मा खालामनांगोन? 10 बार डाउन खालामनांगोन। अके अके ना? अके जोङो नैबे समाव जागायलांदिनि। दे फार्स्टआव नोंसोरो नारेंखौ हानानै लाग्रोदो। ए नारें फिथाइखौ दे हानानै ला। मा नाम? दालि। नैबे हापां। नैबे अमा आरो नैबे राखावसि। स' बिसोरनो नै कम्पिटिशनाव बाहागो लागोन ना। फार्स्टआव नै नारेंखौ लेमनानै लाग्रोनोसै। बेखौ लेमना लाखांनायनि उनाव बरियानो बेखौ डिभाइड खालामगोन आरो बिसोरो फारि फारि जानायाव बाहागो लागोन। नारें जानाया कम्पिटिशन नङा दै, गोसोबायदि जानो हागोन नारेंखौ। बेनिफ्राय खिन्थु आसोला नैबेसो जागोन ग्रिन मटरखौ जाय फार्स्ट जानानै फोजोबनो हायो बेनो माने विनार जागोन। नैबे समाव जोङो कम्पिटिशनखौ जागायलांनोसै। फार्स्टआव नारेंखौ बरियानो नै लेमनानै लाग्रोजोबनाय जाबाय। नै थाइसे थाइसे बेखौ जाय फाराफारि जागोन बिसोरो। बेनिफ्राय जाखांनायनि उनाव बेखौ जाखांनायनि उनाव मेन कम्पिटिशना जागोन नैबे ग्रिन मटर। बेखौ जाय माने फार्स्ट जानानै फोजोबनो हायो बेनो माने विनार जागोन। स' रेडि ना गासैबो? अके दे बिदिबा जाग्रोदो बेखौ। गोसोबायदि जा, नैबे कम्पिटिशन नङा, नैबे नारेंखौ जानाया कम्पिटिशन नङा। जा जा दे दे जा। नारेंखौ गोसोबायदि जा। बेनिफ्राय मेन कम्पिटिशना जागोन ग्रिन मटर। जागासिनो दङ नै। आंना खदै गजोब्बाय। जोबसिगोन नामा? जोब्बायानो। नैबे समाव नारेंखौ जाग्रोजोब्बाय बिसोरो, जागासिनो दङ, जोबथ'वाखै। जोबनाय लोगो लोगो मेन कम्पिटिशनाव जोङो थांनोसै। नैबे कम्पिटिशनाव सोर देरहायो नायलांदो नोंथांमोना। आफाङा एसे गाद्दारि खालामबाय, गाव अरखोमाबाय बियो ससे। दे जाजोब्बाय? जाजोब्बाय? गैला जाजोब्बाय। नोङो? जाजोब्बाय, गैला होनबाबो। अके नारेंखौ जाजोब्बाय बिसोरो। मारै हाथाय खैदोंना खैयाखै? खैयाखै? बिदिबा माथो इजि नोंसोरो बे बुट गोरानखौ जानो हागोन। हागोन दे हागोन।
Oke, bidiba जोङो start खालामलांनोसै नालांबाय थादो नोंथांमोना दा जोङो नैबे समाव मेन कम्पिटिशनाव जोङो थांनोसै नैबे ग्रीन मटर बे ग्रीन मटरखौ जोङो बिसोरनो राननानै होजोबनोसै लादो apang moti rakausi deh first bisna लाजोबदो बिसिबायना apang बिसिबायना आरो मति बिसिबाय बिसिबायना ओके रेडी दा यो टाइम होनि नामा 2 मिनिट नांलाया खम ना बेयो जाग्राया 1 मिनिट दे 1 मिनिट जोङो कम्पिटिशनखौ पुरा 1 मिनिट बानायगोन नै बेयाव 0-0 जानानै दङ बेयाव पुरा 1 मिनिट जाबाथाय स्टप जानांगोन बयबो जानाया ओके ना बयबो ओके 1 मिनिट जासिगोन पुरा 1 मिनिट जाबाथाय स्टप जानांगोन बयबो जानाया जाय फार्स्ट जाखांनो हायो मना जा orglijumna mona apa muti nang tangan sir pas mono jemna agak mono jemnangan pura mono jemnangan deh sir jakangan sir जानाया पुरा जोब्बायानो मन'खौनो हायाखै नै हाथाया एसेबो खैयासै जानांगौ ओंखायनो एकदम मुगा-मुगि जादों बिसोरो सोर उइनार नैबे राखावसिया उइनार जाबाय दा नैबे साफाबा बुट डाउन खालामनानै देखायनांसिगोन रायजोफोरनि सिगाङाव साथामबो बुट डाउन खालामगोन दा नै राखावसिया बरिया देरहाबाय दिनैनि कम्पिटिशननि उइनारा जाहैबाय नैया उइनारा राखावसिया उइनार जादों आरो नै बिसोर साथामा गासैबो जेनबाय दा बिसोर साथामा नोंथांमोननि सेराव बुट डाउन खालामनानै देखायसिगोन स' नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना दा जेननाया बुट डाउन खालामसिगोन स' नोंथांमोना नायलांबाय था नैबे आफां नैबे मति नैबे दालि ओके दे स्टार्ट राखावसिया साननानै हो बानायसिगोन नै नायलांबाय था 10 बार बानायगोन बिथांमोना दे मोजां बानाय आफां मति रश्मि मोजां बानाय 7 मोजां बानाय ओके जेननायनि मजा माबायदि मोनखो जेननायनि मजाखौ मैमा माबायदि मोनखो जेननायनि मजायानो बेलेग फाग्ला बिदिसो जायो दुखु मोनदों माने दुखु मोनदों बिदिरानोहाय नंगौ स' नोंथांमोनहा भिडिअ नुखाबाय जानांगौ जाय जेनदों साथामा बुट डाउन खालामनानै देखायनांबाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बाय लोगोफोर